हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव आरो बरायबावनाय थाबाय। जोङो अदालगुरि भैरबकुन्द नायनो थांनो नागिरदों दिनै। गोबाव जाबायमोन नालाय नायैया, दिनै नायनोसैलाय। थौदो बिदिब्ला नोंसोरबो आंजों लोगोसे। मोनफैबाय नै जोङो भैरबकुन्द। नायलांदो दानिया देखायलांबाय थानोसै जोङो। Onkardो bे ओंखारदो दसे
Nunjuk ज' फैनाय होनबा बोराया मोनफ्लांबायमोन बे भुटाननि थिंजाय गेट हाबलांनो होननानै दसे बेरायनो होननानै फैदोंमोन मोनानायखाय सोआसैनो गेटनिफ्रायनो ओरैनो गिदिंनानै फैनो थिनबाय सिङाव हाबलांनो मोनलानो मोनानायखाय ओरैनो सायाव गेट मोखाङाव फटक साफायनानै फैफिनबाय बिशाल मार्केट उदालगुरिनि बिशाल मार्केटआव फैनाय समाव दसे ओरैनो बेरायथावथाव हाबबोबाय गस्लायानो जि दाम गोसा गोसा